नोङो जुदि बिफाङाव गाखोदोंब्ला बिफां गाखोनो नों सोलोंदोंब्ला बिफांनिफ्राय ओंखारनोबो नों सोलोंनांगोन। जों मानसि जोंनियाव गोरोन्थिया जाखायो। साफ्रोमबो मानसिया जोनोम जानायाव गोरों बा धोनि जानानै फैया। जोङो बयबो एखे रोखोमैनो जों जोनोम जायो। मोजां गाज्रि जानाया बे उननि थासारिनि गोहोनि थाखाय जायो। दा जोंनि बिबाना जाहैबाय मा? जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लामा दिन्थिनाय, गोहो गोरा खालामनाय, थोंजों लामाखौ जोङो दिन्थिनानै जाहाथे बिसोरो गोजान लामा थाबायलांनो हायो, उथ्रिसार जानो हायो, बेनो जोंनि बिबान। दिनै उदालगुरि आन्सलिक, उदालगुरि दख'रा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा नैबे गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमियाव फरायसाफोरनि थाखाय मोनसे सोलोंथायारि सांग्रांथि मेल खुंदों। आङो बाबामोननिसिम साबायखर बावदों। बिराद मोनसे मोजां हाबाफारि बियो आरो जोंनो बेबायदि थासारिखौनो नांगौ। जोङो दिनै सान हर खामानि मावदों, फोरोंगिरिफ्रा सान हर खामानि मावदों, बिमा बिफाया सान हर खामानि मावदों, फोथाराव मावदों, अफिसाव मावदों, बाजाराव मावदों, बिराद खस्थ' खालामदों। मानि थाखाय? जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय, फरायसाफोरनि थाखाय। आं ओंखाम बोथिसेल' जागोन, आंनि फिसाया ओंखाम बोथिनै जानानै अफिसार जाथों, प्रफेसार जाथों, डक्टर जाथों, इन्जिनियार जाथों, मोजां मानसि जाथों। जों बिदि हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ। फरायसाफोर, आंनि आखायाव नोंसोरो मबाइल नुदों नङा होनबा? मबाइलाथ' गंसे नङा, मबाइला गंनै गंनै दं आंनि आखायाव। नुदोंना? आंनि आखायाव आरो बेखौबो नुदों। आंनि आखायाव डायरिखौबो नुदों। आं मा बुंनो नागिरदों? जोंनि आखायाव जाय मुवा थायो बियो जोंनि गोसोखौ मुहि होयो, मुहिनि नांहोयो। जोंनि आखायाव जाय मुवा थागोन जोंनि गोसोआ बैयावल' थांबाय थायो। दा अब्ला जोंनि आखायाव मा थानांगौ बेखौ आङो गोसो होनो थिनदों फरायसाफोरखौ। जोंनि आखायाव बारसे बिबार थायोब्ला बेखौ जों मोदोम सुनो लुबैबाय थागोन। बिबारनि मोदोमनाया बेसेबां माबायदि बेखौ जों बेसेबां मोदोमो बेखौ जों गन्थङाव लाबोबाय थागोन, जों गोसोआ गोजोन मोनगोन। जोंनि आखायाव मबाइल थायोब्ला लामा थाबायनायावबो जों मबाइल नायगोन, ओंखाम जानायावबो जों मबाइल नायगोन, लेखा फरायनायावबो जों मबाइल नायगोन। जोंनि गोसोआ खालि मबाइलथिंल' थांगोन। जोंनि आखायाव गंसे सिखा थायोब्ला जोङो फांसे बिफांखौ जों दाननो गोसो जागोन, माखौबा जोङो टेबोल डेस्कखौ जों दाननो गोसो जागोन। जोंनि आखायाव कलम थायोब्ला जोङो खन्थाइ लिरनो जों गोसो जागोन। जोंनि आखायाव कलम थायोब्ला जोङो सल' लिरनो जों गोसो जागोन। जोंनि आखायाव कलम थायोब्ला जोङो सानखान्थि बानायनो, इंराजि सोलोंनो जों गोसो जागोन। कलमजों जोङो लिरनो जों गोसो जागोन। जोंनि आखायाव बिजाब थायोब्ला जों फरायनो गोसो जागोन। जोंनि आखायाव जि थायो जोंनि गोसोआ बैनि फारसे थांबाय थायो। गोदोनि जोंनि समाव बेबायदि मबाइल फन गैयामोन। जोङो कलमबो जों लानो रोङामोन, बिजाबबो जों लानो रोङामोन। जोंखौ जोंनि बिमा बिफायाबो लामा दिन्थिनो रोङामोन। बै समाव थुलुंगागिरि जोंहा आंखालमोन, थुलुंगागिरि जोंहा गैयामोन। जोङो लामा आन्दायदोंमोन। आङो बुंगोन, दिनैबो आङो बुंगोन, अरुणाचल प्रदेशआव आङो मास मोननै लेबार मावहैदों। जेब्ला आं अरुणाचल प्रदेशआव मास मोननै लेबार मावहैदों बै समाव आंनि आखाइया थिफुदों, आंनि फाफ्लिया थिफुदों। न'खौनो आं गोसोखाङाखै। आंदि सासे मोजां मानसि जानो हायो बेखौ आं सानफ्लाङाखै। आंदि थाखा खामायनो हायो बेखौ आं सानफ्लाङाखै। आंदि गारि बायनो हायो बेखौ आं सानफ्लाङाखै।
आंदि न' बिल्डिं लुनो हायो बेखौ आं सानफ्लाङाखै आंदि बिजाब लिरनो हायो बेखौ आं सानफ्लाङाखै दिनै आङो 15था लेखा लिरबाय फरायसाफोर 15 गां बिजाब आं लिरबाय सान हर लिरनानै आङो 15 गां आरो माखासे बिजाब आङो आरो फोसावबावनो थांगासिनो दङ अरुणाचल प्रदेशआव आङो बेफोर बाथ्राखौ सानफेराखैमोन आङो गोथै जादोंमोन जिउ थासेयावबो आं गोथै जादोंमोन आं साननो हायाखैमोन न'आव फैफिननानै आरोबाव मेघालयआव आङो 2 मास खामानि मावहैबाय अरुणाचलाव खामानि मावनाया बै हाजोखौ जामफलजों जावखानायमोन जाय हाजोखौ जोङो जामफलजों जावखादोंमोन दिनै नोंथांमोना थाङोब्ला नुगोन बे एकदम बिराद मोजां लामा जाबाय ओरै गहपुरनिफ्राय हलंगिनिफ्राय इटानगर अरुणाचलाव थांनो हाबाय आं खेबसे थांनानै फैदों आं जावनाय लामाया बबेहायमोन आं नागिर आं दिहुनहैदों आंनि मेगननिफ्राय मोदै गदों बे समाव आङो लेबार मावदोंमोन आंनि जिउखौ बेयावनो आङो खावसे फोजोबदोंमोन आङो साननो हायाखैमोन थुलुंगागिरि जोंहा गैयामोन फैफिननानै जेब्ला आङो आरोबाव मेघालयआव थांबाय दानसे आङो खैला गुदुं सिङाव हाबबाय खैला गुदुं सिङाव हाबनानै खैला जावदों गङै जावनांगौ खैलाखौ आरो गङै खैलाखौ बहननांगौ दानसे बे समाव आं न'नि रावखौबो आं गोसोखाङाखै आंनि जिउआ मा जागोन बेखौ आं साननो हायाखै आंदि अख्रां सा बिरनो हागौ बेखौ आङो सानफ्लाङाखै आंदि बिजाब लिरनो हागौ बेखौ आं सानफ्लाङाखै आंनि बिमा बिफाखौदि आङो रंजाहोनो हागोन बेखौ आं सानफ्लाङाखै आंदि समाजजों सिनायजागोन बेखौ आं सानफ्लाङाखै आंदि गंसे समायना न' लुनो हागोन बेखौ आं सानफ्लाङाखै मास मोनसे खैला गुदुं सिङावनो आङो थांलाय फैलाय खामानि मावदों फुङाव जादों आरो हराव जादों फुङाव जादों आरो हराव जादों बै समाव आंनि थांखिया मात्र बोल'मोन ओंखाम जानाय जानो थाखाय आं थांनानै थानाय बेल'मोन नाथाय जोंनि जिउनि थांखिया ओंखाम जानो थाखाय नङा ओंखामखौ जोङो उखैबासो जायो थांनानै थानो थाखायसो जों ओंखाम जायो नाथाय ओंखाम जानो थाखाय जोङो थांनानै थाया मास मोनसे खैला खनियाव खैला जावनानै आरोबाव मास मोनसे आङो हटेलाव थाबाय हटेल बय आं जादों मानसिफोरनि जानाय काप लोंनाय काप खालायफोरखौ आङो सुदों मास मोनसे बे समावबो आं गोथै जादोंमोन मास मोननै लासै सानसेखालि निजोम समाव बेलासे समाव आङो फांसे बिफां सिङाव आं जिरायदों अब्ला आफानि फंसे रावा आंनि गोसोआव फैबाय आफाया आंखौ बै समाव बुंदोंमोन मेट्रिक पास जायाब्ला मानसि जानो हाया होननानै आंनि थाखायल' बुंदोंमोन आंखौल' बुंदोंमोन गुबुनखौ दुखु होनो थाखाय बुङाखै मानो होनोब्ला मेट्रिक पास जायाब्लाबो मानसिया बिजनेस मावनो हायो आबाद मावनो हायो नाथाय आंखौ थुलुंगाखांहोनो थाखाय आंनि आफाया आंखौ बुंदोंमोन मेट्रिक पास जायाब्ला नों मानसि जानो हाया होननानै बै बाथ्राखौ आङो रोमै गोसोखांनानै आंनि गोसोआव नांदों अखानायैनो आङो फैफिनदों मेघालयनिफ्राय फैफिननानै आं लेखा फरायबाय आं मेट्रिकखौ पास जाबाय जै मेट्रिकखौ आं पास जाबाय आं न'आव थायाखिसै मेट्रिकखौ पास जानानै आङो बिश्वनाथ कलेजाव एडमिसन लाबाय फरायबाय ओरैबायदि फरायदों रावबो आंखौ मिथिया आं माबायदि फरायदों ओरैबायदि आं जानजि खाफ्रादों फुंनि 2:30 बाजियाव आं सिखारोमोन फुंनि 2:30 बाजियाव सिखारनानै फुंनि समावनो 7 घन्टा 8 घन्टा आं लेखा फरायोमोन बिनिफ्राय आं कलेजाव थाङोमोन फैफिननानै दसे जिरायनानै आरो आं फरायफिनोमोन मोनाबिलियाव आङो दसे फरायनानै आङो हरनि ओंखाम जानानै थाब उन्दुयोमोन अब्लासो आं थाब सिखारनो हागोन रावबो बुहुमनि सुथुरानो आंखौ फेजेननो हायाखैमोन बै समाव मेट्रिक पास जानायनि उनाव नाथाय मेट्रिक पास जायैनि सिगाङाव आं सासे गोथै मानसि जादोंमोन फरायसाफोर बेनिखायनो जोङो दिनै गियान मोनदों जोङो बुजिदों जोंनि जिउआ मा मावनो हायो बेखौ जों बुजिदों बेनिखायनो फरायसाफोरखौ जोङो लामा दिन्थिनो थाखाय जोङो फैदों
जायगा जायगा जों हाबाफारि खालामो दिनै फरायसाफ्रा लामा आन्दायदों बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासंनो गोसो जाया लेखा फरायनो गोसो जाया मोजां बाथ्राखौ खोनासंनो गोसो जाया बेसेबां दुखुनांथाव बिमा बिफाया एसेबां खस्थ' खालामनानै जोनोम होदों लेखा फरायदों लेखा फोरोंदों फरायहोदों ओंखाम दौदों गेदेर गोलाव खालामदों मोनसे गेदेरथार सिमांजों बे सिमाङानो जाहैबाय आंनि फिसाया मोजां मानसि जाथों आंनि फिसाया डक्टर जाथों इन्जिनियार जाथों नाथाय आंनि फिसाया आंनि बाथ्राखौ जुदि खोनासङाब्ला आंनि बे बिखाया गावगोना गावा फालाय बिमानि बिखाया गावगोना गावा फालाय बिमानि मेगननिफ्राय दुखुनि मोदै गगोना गवा थारैनो गगोन बेनिखायनो जों दिनै गले गले जायगा जायगा थांनानै जोङो बुंदों फरायसाफोरखौ लामा आन्दायनाङा सोरबा मिनियोबा मिनिफानाङा सोरबा गाबोबा गाबफानाङा बे बाथ्राखौ आं गले गले बुंदों सोरनिबा मिनिनाया नोंखौ लामा आन्दायहोनायबो जानो हागौ सोरनिबा गाबनाया गोलेरनि मेगननि मोदैबो जानो हागौ गाबफ्लानाय नोंखौ लामा आन्दायहोनो सोरबा गाबफ्लादोंबो जानो हागौ सोरबा मिनिफ्लादोंबो जानो हागौ बेनिखायनो सोरबा मिनियोबा मिनिफानाङा होननानै आं बुंदों सोरबा गाबोबा गाबफानाङा होननानै आङो बुंदों सोरबा जुदि आखाइ फायखन फायखन लेंहरोब्ला बेयावबो थांनाङा माब्ला आं मिनिनांगौ माब्ला आं गाबनांगौ सोरजों आं थांनांगौ बबेहाय आं थांनांगौ बेखौ आङो गोसो होथाब होथाब आङो साननांगोन आङो बिजिरनांगोन बबे नंगौ बबे नङा जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा नाथाय सुथुरा जोंखौ बुंनाय नङा जोंनि जिउआदि बेसेन गोसा सुथुरा बेखौ जोंनो माब्लाबाबो खिन्थानाय नङा नोङो बिफाङाव गाखोयोब्ला नोंनि आथिङाव हमनानै नोंखौ बोख्लायगोन नोंनि सुथुरा नोङो दै सानस्रिनानै बारनो नागिरोब्ला सुथुरा नोंखौ बोबथागोन ओरैबायदि सुथुर दङ फरायसाफोर देरहासार जोङो जागोन देरहासार जोङो जागोन आरो देरहासार जानांगौ देरहासार जानोब्ला जोंनि आथिं आखाइ खुगा मेगन गन्थं गोसो गासैखौबो जोङो बोलो गोरा जों खालामनांगोन गासैखौबो जोङो एम्पावार खालामनांगोन जोंनि सुथुरा बबेहाय दं मिथिगौना जोंनि सुथुरा नै बेहायनो दङ गोसो सिङावनो दङ नोंनि सुथुरा नोंनि गोसो आंनि सुथुरा आंनि गोसो बे गोसो सिंनि सुथुरखौ जेब्ला जोङो दबथायनो हागोन बुहुमनि रावबो सुथुरा जोंखौ जेबो खालामनो हानाय नङा आं फराया आं ओंखाम जाया आं सिखारा आं दुखु मोनदों आं रागा जोंदों बे जाहैबाय आंनि गोसो सिंनि सुथुर फरायसाफोर सुथुरा जोंनि सिङावनो दङ सोरबा जोंखौ रायोब्ला जों दुखु मोनो बे जोंनि दुखु मोननायानो सुथुर सोरबा रायोब्ला रायथों ना माथो जाखो सोरबा सोंखारियोबा सोंखारिथों माथो जाखो सोरबा लाजि फोनाङोबा फोनांथों माथो जाखो आंथ' ओंखाम उखैनाय नङाना सोरबा जुदि आंखौ लाजि फोनाङोब्ला आं रसा नांगोन नामा रसा नांगोन नांनाय नङा सोरनिबा बुंनाया आंनि जेबो खहा खालामनो हानाय नङा आंनि गोसोआ जुदि थिगब्ला बेनिखायनो फरायसाफोर जोङो गाव गावनि गोसोखौ हमथानांगोन गोसो सिङावनो गासैबो सुथुरा दङ जोंनि गोसो सिंनि सुथुरानो जोंखौ बबेहाय लांगोन माब्लाबा जोंखौ लेखा फरायनो थिननाय नङा माब्लाबा जोंखौ ओंखाम जानो थिननाय नङा माब्लाबा जोंखौ गाज्रि लामाथिं लांगोन जोंनि सुथुरा गोसो सिंनि सुथुरा जोंखौ रैखाथि होनाया जोंनि 100% बिबान 100% रेसपन्सिबिलिटि नोंखौ रैखाथि होनो रावबो फैनाय नङा बै बिफां फांसेयाव गाखो बिराद गोजौआव गाखो बै गोजौआव नों गाखोनानै नों गाबख्रावहै
आं ओंखारनो हाला आंखौ रैखाथि हो आंखौ बासाय जानाय नङा नोङो जुदि बिफाङाव गाखोदोंब्ला बिफां गाखोनो नों सोलोंदोंब्ला बिफांनिफ्राय ओंखारनोबो नों सोलोंनांगोन आं मा बुंदों बुजिदोंना उन्दै उन्दै गथ'फ्रा फकास खालामनो हाया बे मानसिनि आखुथायखा रायलायगासिनो दं नै बिसोरनि गोसोआव हाबाखै बे आखुथायखा जों बिसोरखौ दाय होनानै जेबो लाब गैया बे बैसोआव बुजिनो बिराद गोब्राब बेखायनो हाई स्कुलनि गथ'फ्राल' मोजाङै खोनासंनांगौ बिफाङाव गाखोनो सोलोंदोंब्ला बिफांनिफ्राय ओंखारख्लायनोबो रोंनांगोन दान खोमसि हर गेजेर बिराद दान खोमसि जेरैबो भुत दङ सोरां गैया नोङो बबेबा मोनसे हाखराव नों गाब्रबाय नोङो होसिख्राव रायजोफोर आंखौ बासायफै आं थैसिगोन होसिख्राव गाबख्राव नोंखौ रावबो बासायनो थांनाय नङा बयहाबो गिनाय दङ रैखाथि बयनोबो नांगौ नोंखौ खैफोदनिफ्राय नोंनो बासायनांगोन हाब्रुआव नोङो गाब्रदोंब्ला नोंनो सिखारनांगोन दान खोमसि हराव नोङो जेसेबांखि गाबख्राव जेसेबांखि मददनि थाखाय नोङो होसिख्राव नोङो मोननाय नङा मानसिफ्रा सेल्फिश मिथिगौना सेल्फिश होनदों आङो आंनि थाखायल' मावदों बियो बिनि थाखायल' मावदों गुबुननि थाखाय मावाखै बेनिखायनो गावखौ रैखाथि होनाया गावनि बिबान जोङो गावखौ गावनो गाव रैखाथि होनांगोन फरायसाफोर आङो मोनसे बाथ्रा बुंनि जाय बाथ्राया सैथो बे बाथ्राया जाहैबाय रनजित बसुमतारी होननाय सासे फरायसा बियो फरायसालियाव थांनो बिराद मोजां मोनोमोन आरो सानफ्रामबो बे फरायसालियाव थाङोमोन सोरबा जुदि बेखौ बुङोब्ला दिनै रबिबारसो स्कुल गैया होननानै बुङोब्ला बेखौ बियो मानियामोन बै समाव मबाइल फन गैयामोन बै समाव नटिस होनायनि सिस्टेम गैयामोन मिथियामोन रावबो माब्लाबा जुदि स्कुल बन्दब्ला लोगोफोरा जुदि बुङोब्ला बियो फोथायामोन बियो थांथारोमोन स्कुलाव थांनानै नुहैगोन स्कुलावथ' माथो लांदांसो रावबो गैया अब्लासो बियो फोथायगोन दिनै बन्द होननानै रबिबारावबो बियो स्कुलाव थाङोमोन बन्दआवबो बियो स्कुलाव थाङोमोन सानसेखालि बियो गावनि बिफाखौ बुंबाय आफा नोङो आंखौ गाबोन फुंनि 3टा बाजियाव फोजा आङो हालेवनानै फरायसालियाव थांगोन बै समाव न'खरनि अबस्थाया गाज्रिमोन हालेवनानै स्कुलाव थांनांगौमोन दिनै फरायसाफोर नोंसोर बेबायदि थासारिखौ निश्चय मोनाखै जानो हागौ बै समाव फरायसाफ्रा दुब्लियाव हालेवनानै ओमफ्रायसो स्कुलाव थाङोमोन जोंबो थांनो मोनदों बिफाखौ होनदोंमोन आफा गाबोन आंखौ 3टा बाजियाव फोजा आं हालेवनानै आं स्कुलाव थांगोन बिफाया बेखौ बुंदोंमोन नोंखौ आङो फोजानो हाया फुंनि 3टा बाजियाव सिखारनाया नोंनि बिबान नों हारसिं नों सिखारनांगोन बै साननिफ्राय रनजित बसुमतारी बिथाङा गावनि बिफाखौ गुबुन मानसिखौ न'खरनि रावखौबो बि थिनाखसै गावखौ फोजानो थाखाय ओरैबायदि बियो गोसोआव लाबाय आफाया आंनो दिनै मोनसे फरा होबाय मोनसे लेसन होबाय मोनसे थुलुंगा होबाय फुङाव सिखारनाया आंनि बिबान होननानै बै साननिफ्राय रनजित बसुमतारी बिथाङा फुंनि 3टायाव हारसिंनो बे सिखारो रावबो बेखौ फोजानाङा हालेवनानै बे फरायसालियाव थाङो फरायनानै बिथाङा सासे इन्जिनियार जादों इन्जिनियार साख्रिखौ बिथाङा गारनानै दिनै बिथाङा क'क्राझारनि मोनसे सेलभेशन सेन्टाराव दङ बे सेलभेशन सेन्टारानो जाहैबाय जायनाखि बिराद नायनो मोजां सेंग्राफोर बिराद नायनो मोजां सिख्लाफोर बिसोरो फेग्रा मुवा जानानै फाग्ला फाग्लि जादों बेबादि मानसिखौ फाहामथाय होग्रा मोनसे सेलभेशन सेन्टार इन्जिनियार साख्रिखौ बियो गारदों बिथाङा मोनसे थासारि नुदोंमोन बिथाङा नुदोंमोन समाजनि मोजां सेंग्रा सिख्लाफ्रा बिमा बिफानि मेगननिफ्राय दुखुनि मोदै गहोदों
बिथाङा हमदांनो हादोंमोन मोजां मोजां सेंग्रा सिख्लाफ्रा बिमा बिफानि बिखाखौ गावफ्लेहोदों मानो माबोरै फरायनायखौ नागारदों फरायनायखौ नागारनानै फेग्रा मुवा जादों फेग्रा मुवा जानानै जावलिया जादों बेंगुरा जादों मटर साइकेल सालायदों गोथाङाबो गोथै जादों बिथाङा सानबाय बेबायदि फरायसाफोरखौ जुदि आङो फाहामफिननो हायोब्ला बिसोरनि बिमा बिफानि मेगननिफ्राय रंजानायनि मोदै गगोन सुखुनि मोदै गगोन बिदि होननानै बिथाङा दिनै सेलभेशन सेन्टाराव खामानि मावगासिनो दङ आं मा बुंदों गोसोआव हाबदोंना फरायसाफोर बेसेबां दुखुनांथाव नायनो बेसेबां मोजां मोजां नोंसिनि बयनिबो मेगनाव आं बिनिफ्राय नुहुरदों मोनसे सिमां दङ गेदेरथार सिमां दङ बयहाबो बे सिमांखौ नोंसोरो आद्रि दा खालाम बे सिमांखौ नोंसोरो जोथोन ला बे सिमांखौ नोंसोर मोगथां महर होनो नाजा सानसे समाव नोंसोरो प्रफेसर जागोन सानसे समाव नोंसोरो अफिसार जागोन डक्टर जागोन इन्जिनियार जागोन